हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै लोगोफोर आङो दिनैहाय मा ओंख्रि संगोन रेडि लाखाजोब्बाय आरो दिनैनि आंनि भिडिअआ ओंख्रि संनानै जानाय मा ओंख्रि संना जागोन नैबेयावहाय आङो अमा बेदर रुनानै सुनानै लादों बेनिफ्राय नैबेयावहाय अमा बेदरजों एवनो थाखाय आङो नैयाव खुदुना बुथुवा लाफा लगायनायबो दङ मोनसे मोननै बेनिफ्राय अमा बेदरजों एवगोन आङो बेखौहाय खुदुनाखौ बेनिफ्राय नैबेयावहाय आलु हानानै लादों अनलानि थाखाय अनला ओंख्रि संगोन बेनिफ्राय बासिगि बिबार बेनिफ्राय नै अनला देनानै लाबाय अन गुन्दै बेनिफ्राय नै दैखौहाय रुनानै लाखाबाय दैखौहाय जानखाबाय आङो अनलानि थाखाय ओमफ्राय दायो नै आलुखौ होना होनोसै आङो बेनिफ्राय बासिगिर बिबारखौबो होना होखानोसै आङो नै दैयावहाय नैबेखौहाय होनोसै आङो ओंख्रियाव अनला ओंख्रियाव पियास हानाय बेनिफ्राय सामब्राम गुफुर एसे देना लादों बेनिफ्राय बानलु हानाय दोनसै दाना आलुखौ रुइबाथाय दाहाय बेनिफ्राय नै अनलाखौ होना होनोसै आं औ बोरमा हाबदों र' संख्रि फै मामि जोंहा मामिया बेरायहैदोंमोन हेनाजों न' खाथियाव मा मामि अमा बेदर एवनो साराय जानबाय अमा बेदरखौ एवहरनोसै सामब्राम गुफुर बानलु देनाय मस्ला एसे होना होनोसै अमा बेदरखौ होना होनोसै दाना अमा बेदरखौ एवहरनोसै मैगंखौ होना होनोसै दाना नै मोनबाय लोगोफोर आंना नै अमा बेदरजों ओमफ्राय खुदुना भाजि एवनाया जाबाय ओमफ्राय बेयो अनला ओंख्रियाबो जाबाय आंना लोगोफोरनि अनलाजों बासिगिर बिबार दुगैखांबाय नों ए खर' लोबदोंमोन जाजोब्बाय दाना अनला ओंख्रियाबो नै जा गोथाव जाखाबाय आं साखिबाय संख्रिबो नांखाबाय आलु होदों नै बासिगिर बिबारबो गोथावथार जाबाय बेयो बासिगिर बिबार अनलायाव गोलैनायदो ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया नै रानिया जागासिनो सिगां जाग्रोगासिनो नों जाजोब्बायानो मामि ओंखामखौ जानोसै दाना लोगोफोर आखाइ सुनोसै आं दै नांगौ ओंख्रियाथ' दहायनो खिथाखानाय आरोना लोगोफोर अनला ओंख्रिखौ नैबेयावहाय लादों आङो
भाजियाबो दंबावो दाहाय आङो नांगौबाथाय लागोन दा लाग्रोबाय आरो नै दैया गोलैजोब्बाय नामा मामियाव ओंखामा जोसा दावथु जानोसै दाना अनला ओंख्रिजों मामिनिथिं थांथारबाय माथो आंना जा गोथाव जादों बरिया गोथाव ना मामि मामि दौनांगौ माने गोथाव देग्लाय बोसोराव बासिगिर बिबारजों अनला दिनैनो फार्स्ट जि गोथाव गेलासा गोलैबाय बिदाला दैया बेदरखौ जानोसै आं जि गोथाव जादों भाजायाबो मैगङा जि गोथाव जाखादों जाबाय आङो मामि मामि नोंना दै गोलैजोब्बाय नो दे जादो ओंख्रि नांबावगौ मामिनाव नाङा ए दे होमबा आयौ गोलैगोन इनिनो गाजर थोबाय थायो आख' बानलुआ जि मोजां मोजांखा नै दुकाना apa nih ke sana gothau Todo gothau Akitin jana le mami tinga ja lebri se jana mami दैखौ इमान लोङा ना एसेल'सो लोङो दैखौ गाहा दैखौनो बांद्राय लोंथारोहाय जाबो जि गोथावखा Alu. Todo. Todo niña. Ada. Harang nggak sana? Oh, no. Ini kaku zadeng. Ini bisa aku dengan ketemu deh sama. Nanya. Ini mau bilang aja. Nanya. Betul. Kan ya? Kan ya kita nama nih. Udah, makan ya nih. Masa tuh orang baik. Nih. Abi jangan abus ngerai sampai. Ngerai sampai cuma. Apa tuh nggak?
Ada. Jaga. Jaga sama? Mau nih? Betul, susah betul ini. Dodong. Kau nang itu mau pengen senang udah. Nanya dia. Kau nih kah kamu betul ya? Kamu jaga cil kau kah kamu betul ya? Ini. Tolong tak. Haha. Kamu jaga betul nak tahu apa juga. Rồi la của nó mới là thằng. Tôi là thằng nào? Thằng này gì? Đồ. Cái đồ nó ra bên thèm không có được. Đồ là. Tôm bà xịt đi vào cái thau. Trong không ra phải cái thau này. Khát giá cái gia đình. Còn lăng chia cái thau gia đình. Hả? Mami đồ xong nhá, cứ thau gia đình. Nhá. Mẹ cũng gì cứ thau gia đình. Goथाव जाजोबदों लोगोफोर गावनि संनायखौनो गोथाव होननानै बाख्नायनानै जाबाय आङो गोथाव मोनदों नालाय बेनिखायनो गोथाव होननानै जागासिनो दङ गोथाव बरिया ओंखाम एसे लाबावनोसै आङो जोसा ओंखाम गोथावथार जोसा ओंखाम लावदों नै बेदर भाजिखौबो एसे लाबावनोसै नै गोथाव मोनदों ना ओंखायनो लाबावबाय आङो नों जानो हागोन ना हाला बेदरखौलाय नों बारा बेदर जानो लाया नों मानि बिगा हरबाय थाखो मामि हामा दे आलु नांगौ नामा नों आलु नै अनलाया जादो हामा इदि खालामनो हामा हामालै हामा नों मानो बुजिथारा हामा दे मामि गाजोबसिनि थां जाखांबायबा सिखारदो मामि थां दादाजों गेलेहैदो थां दाहाय आं आखाइ सुना होगोन दै थांगोन ना थाङा दे होमबा जाबाय था होमबा थाङाबा जाबाय था ओंखामा जा जाला थांनोसैनो जाखांनायखौ एसे दिगदार खालामना होबाय रानिया बेनिखायनो थिनहरबाय आङो मा दद' अ आखाइ सुनो बेनिफ्राय आखाइखौ दाहाय आं सुना होगोन दे मा दै ना दानो सुनांगौ थां दादाजों सु ओइ बाबु आखाइ सुना हो राननो दे गं आंनाव रेजा लांलायबाय ओं दे फुगार दे जों Bye bye. Bye bye. Phía sau bộ lấy được. जोसा ओंखामखौ सोरबा जानो हायाना आंगायो लोगोफोर सोरबा जानो हायो सोरबा जानो हाया आरोना ओमफ्राय खिन्थु आंहा जोसा दाउथुखौबाथाय जि जानो हायो गोथाव मोनो माने जेबो मोना आरो आं आंगाया बेनिफ्राय बे जोसा गिदिर गिदिर मोनसे जात दङ बेखौहाय आं जानो हाया माने
आंगायनाय मोनो बेखौ आरो जोसा दाउथुखौबाथाय आंगाया जानो गोथाव जानो मोजां मोनो माने आङो जोसा दाउथुखौ Mami, bol मोनबाय आयो सना फैदो नै इखो जानो नोङो इखो भाजि दतनि भाजि बाला नांबोबाय माथो मोखांनि सना दाना बायबाय लानोसै ना मामि जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय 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 मामि बाय ओरैजाय आयो खाथियाव थांसै बाय बाय जाबाय दे आयो हाबाब बलखौबो खिन्थालायबावबाय मामिया जाना